खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायग्रा अनसायारिफोरखौ बरायग्रोना लाग्रोबाय। जों दिनै बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिय'आव मोनसे जर'खा आयदाखौ लानानै जोङो मोगा-मोगि सावरायगोन आरो बे सावरायनाया बेनिखायनो गोनांथार होननानै सानना लागोन जे आथिखालाव लाइमोन समाजा बबेनिफ्राय बोजों थांगासिनो दं आरो सोलोंथाइ लानायाव बे आथिखालनि लाइमोना बेसेबां सांग्रांथि आरो गोनांथार जानानै फैदों बेफोर गोनां आयदाखौ लानानै जोङो सासे रोंगौथि गोनां गेदेमा सुबुंजों जोङो मोगा-मोगि सावरायगोन आरो नोंथांमोननो जिथु दिनैनि बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिय'नि गेजेरजोंनो जे दिनैनि बिथांनि बाथ्रा बुंथिनाय गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोगोन। आङो गिबियावनो दिनैनि बे जर'खा आयदानि सायावनो सावरायनो लानाय जे आयदायाव जोंनि स्टुडिय'आव दंफैयो बिबि प्रसाद ब्रह्म, बिथांखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गिबियावनो फरायना लाबाय। खुलुमबाय नोंथां। खुलुमबाय। नंगौ जे आथिखालाव सोलोंथाइया जोबोद गोनांथार जानानै फैदों। दिनै बेफोर आयदाखौ लानानैनो दिनै बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'नि गेजेरजों जोङो सावरायगोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन। आङो गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ फोरमायथिनो खावलायबाय। आंनि मुङा बिबि प्रसाद ब्रह्म। आङो हरिनागुरि गोजौ फरायसालियावहाय बिगियान आयदानि लेङाइ फोरोंगिरि। बेजों लोगोसे आङो एससिआरटि आसामनि 6 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम बर' मिडियामनि सानखान्थि आयदानि आङो कन्टेन्ट क्रिएटरबो। आच्छा, खोब मोजां। बिथाङा गावनि सिनायथिखौ होबाय। आङो दिनैनि बे सावरायनायखौ जागायजेननायनि गिबियावनो आङो बे बाथ्राखौसो नोंथांनाव मिथिनो लुबैगोन, जिहेथु सोलोंथाइया आथिखालाव जोबोद गोनांथार जाना फैबाय। जे सासे लाइमोना बा सासे हिन्जावसाया बा सासे हौवासाया आथिखालाव सोलोंथाइनि गेजेरजों जिउआव माबायदि जाफुंसार जानो हायो? जोबोद मोजां प्रश्न बेयो। मानो होननानै बुङोबा दानि जेनिखि थासारि बे कमप्लेक्स पृथिबिरावहाय जोंनि थांनानै थानाय राहा लामा दिहुननानै लानांगौआनो जाहैबाय मा? इडुकेसनजोंसो, सोलोंथाइ लानानैसो। गोदो जों उन्दैयावहाय जेरै जोङो गामियाव थानानै फरायनायजों लोगोसे गायनाय फुनाय खामानि मावनाय बेबायदि मोनसे थासारि दंमोन, नाथाय बेफोर कमप्लिटलि चेन्ज जाबाय। दानि जुगाव जोंनि दिथागिरि बिथांमोनहा गावनि सासे बा सानै जोनोमदाथागिरि हिसाबै जेलानाखि गथ' जोनोम होयो, बेनिफ्रायनो मोनसे रोखा मोनसे सिमां नुयो जे गावनि जेनेरेसनखौ मोजां मोनसे शिक्षा लानानै जेन मोजां फिथाइ मोननानै जेन सासे इस्टाब्लिश जानो हानाय सुबुं, रोंगौथि गोनां जानो हानाय सासे सुबुं, समाजनि नोजोराव बयजोंबो अनसायजानाय सुबुं, बेबायदि मोनसे सिमांखौ नुयो बयनिबो बिमा बिफाया। बिनि थाखायनो बे जिनिसखौ जोंनि लाइमोनफोराबो बुजिनो रोंनांगोन जे मानसि हिसाबै जोनोम लानायनि उनावहाय जोंनि सुबुं समाजावहाय जोङो मारैबा माने इन्डिभिजुवेल गावनि थाखायबो मोजां, न'खरनि थाखायबो मोजां आरो समाजनि थाखायबो मोजां माने खामानि मावनानै लानो हागोन बा समाजाव मोजां आबहावा क्रिएट खालामनो हागोन, बे थासारिखौ नोजोर बोनानै फरायनायजों लोगोसे माने दावगालाङोबा माने सानसे बेलासि बियो गावनि थांनानै थानायनि मोनसे लाइफनि सेट जाहैगोन होननानै आं बेखौ सानो। खोब मोजां जे नोंथाङा बुंदों जे आथिखालाव खोब सोलोंथाइया गोनांथार जानानै फैदों आरो आथिखालनि गथ'फ्रा फरायसाफ्रा माबायदि सोलोंथाइखौ लालांगासिनो दं? दानि जुगाव सोलोंथाइनि माने ट्रेकआ जोबनो गैया, बहुद रोखोमनि दङ। जेरैहाय गोदोनि दिनावहाय साप'ज सोरबा सासे गथ'आ मेडिकेल बा इन्जिनियारिं फरायनो थाखाय जुदि लुबैयोब्ला बेनि थाखाय माने गाइड खालामग्रा बा कलेज बेफोर खाथियाव सुबिदा गैयामोन। नाथाय दानि दिनाव बेफोरबायदि सुबिदाया जोंनि खाथि खाला जेरावबो दंसै। इभेन बेफोराव फरायहैनो थाखाय माने गावनि ओन टेलेन्टजोंनो उइदाउट माने बिमा बिफानि फैसा रां खरस खालामा जासेनो फरायहैनो हानाय बायदिबो सुबिदा दानि जुगाव दंसै आरो। दा बेखौ सासे गथ'आ गावनि मोन्दांथिजों बियो
मा रोखोम फरायोबा गावनि बै मोनसे टारगेट दङ बै मोनसे एम दङ बे एमखौ होसोनो थाखाय बेनाव मोनसे साननाया गावनावनो सोमजिनो नांगोन बा गावनाव सोमजियाब्लाबो जुदि गावहा गोसो दङब्ला बेखौ मारै एचिभ खालामनो हागोन बिनि थाखाय सासे फोरोंगिरिजों बा गावनि बिमा बिफाजों बा गावनि देरसिनजों माने खोथाफोरखौ जुदि शेयार खालामलायोबा डेफिनेटलि बियो गावनि बै गाव मा जानो लुबैदों बे टारगेटखौ मोननायनि हयथ' बियो लामाखौ मोननो हाहैगोन आरो आंनिसिम बुंनाया मा जे सिगांनि सोलोंथाइ लानाय बा आथिखालनि सोलोंथाइ लानाय खुब एसे आलादा जाबाय नामा बे थारैनो सैथो गोदोनि जों फरायबोनाय समनि जेनेखि सोलोंथाइ लानाय आरो दानि जेनेखि सोलोंथाइ लानाय बेहाय एक्चुअली कमप्लिटलि माने सेन्स जाबाय बा फारागथि दं होननानै जों बेखौ बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला दानि जुगनि जेनेखि सोलोंथाइ बे सोलोंथाइया कमप्लिटलि कम्पिटिटिभ माने गावजों गाव माने गावनि ओन टेलेन्टखौ जाय शो अप खालामनो हायो जायनिखि बै माने कम्पिटिशनाव जाय देरहासार जानो हायो बिथांमोनासो थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौ मोनफुंनो हायो जाय बेहाय बारसोमनानै जुदि गावनि टेलेन्टखौ शो खालामनो हाबाय देरहाहैनो हाबाय बेसो मोननायनि जुग जाबाय दानि दिनावहाय गोदोनि दिनाव साप'ज साइन्स ग्रेजुवेट जायोबानो जबनि एभेलेबल खुनु सिन्था खालामनांगौ माबा गैयामोन दरकार गैयामोन आरोना बाट नाउ इट इज इट हेज बिन चेन्ज ए लट हाजार हाजार डक्टर इन्जिनियार ओंखारगासिनो दङ मास्टार डिग्री ओंखारगासिनो दङ ग्रेजुवेटखौथ' बुंनोनो माने नांलासै माने लाख लाख बोसोरे बोसोरे माने एडुकेटेडफ्रा उसिफावगासिनो दं दा बे एथ' माने केन्डिडेटफोरनि गेजेराव जुदि थांनानै थानायनि मोनसे राहा लामा जुदि मोननो लुबैदोंब्ला जुदि फरायनायनि दारैनो जुदि माबा मोनसे गाव एचिभ खालामनो लुबैदोंब्ला डेफिनेटलि बियो मोनसे कम्पिटिशनाव बाजियाव माने देरहानो नांगोन अब्ला बियो गावनि थांनानै थानायनि राहा लामाखौ मोनफुंनो हागोन खुब मोजां बिथाङानो जाहैबाय सासे फोरोंगिरि आरो नोंथांमोननो जे मिथिहोगासिनो दं सासे फरायसाया बा सासे लाइमोना जिउआव माबायदि जाफुंसार जानो हायो आं नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौ मिथिबावनो लुगैदों जे गियान सोरजिनाय जायखौ बुङो गोबाङानो गियानखौ सोरजियो नाथाय गोनां खामानियाव बाहायनो हाया बिदि मोनसे माबा फैगासिनो दं जोंनि नुगासिनो दं दा गियानखौ जों माबोरैहाय सोरजिनांगोन सासे लाइमोना बा सासे गथ'आ मोजां बहुत मोजां कुइसन गियान आरजिनाय होननाय जिनिसा खुबे आंनि थाखायब्ला बहुत इजियानो जों बिं ए टिचार सासे फोरोंगिरि हिसाबै आङो गियानखौ मारै आरजिनो बेखौ गियानखौ मोननो थाखाय खुरखाव खुरसि नागिरनो नाङा बेखौ हारसिङैनो साननानै गाव माबायदि थासारिजों सोलियोब्ला गावनि सानफुंनाय गावनिनोखि जेनोखि टारगेट बेयाव मोनफुंनो हागोन गाव सासे समाजनि सासे मोजां रोंगौथि गोनां गथ' जानो हागोन न'खरनि सासे मोजां बेक्ति जानो हागोन जातिनि सासे मोजां बेक्ति जानो हागोन बेफोरबायदि साननाय हनायखौ दानि बे मडार्न जुगावहाय जोङो नुनानैबो सोलोंनो हायो खोनानानैबो सोलोंनो हायो आरो गाव हारसिङैनो नाजानानैबो जोङो सोलोंनो हायो बेबायदिनो गावनि गियानखौ जोङो माने नाजाबाय थायोब्ला जोङो जोंनि गियान मोनफुंनायाव जों गावनि गियानखौ एनलार्ज खालामलांनो हायो आरो माने फुवारलांनो हायो बेजों लोगोसे जेलानाखि गाव गियान आरजिबाय बे गियान आरजिनायखौ गावल' लाबा जानाय नङा आरो खिन्थु गुबुननोबो शेयार खालामनानै होनो नांगोन अब्लासो जोंनि बे हयथ' गुबुंले ससाइटिखौ जोङो साफा खालामनायावबो बे मदद होगोन होननानै आं सानो मोनसे बाथ्राखौ दिनैनि बे स्टुडिअनि गेजेरावनो आं नोंथांजों रायज्लायनो सानदों जिहेथु आथिखालाव ससियेल मिडियानि जुग गोबां हारि हारिसानि सुबुंफ्राबो बेयाव जगदान दं बाहागो लादों जोंनि बर' लाइमोनफ्राबो गोबां बाहागो लानायखौ नुनो मोनदों नाथाय बांसिनानो गाज्रिजों थांनायखौ नुनो मोनो बिनि सायाव मा खेंफोरथि होगोन सार बे बेलायाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंफोरगोन बेनो जाहैबाय मा एनि साइन्टिफिक इकुइपमेन्ट बेवहाय मोजांबो थायो गाज्रिबो थायो जेब्लाबो जोङो मोजां थासारिखौ जुदि लुबैदोंब्ला जोङो जोंनि सुबुं समाजखौ मोजां खालामनो लुबैदोंब्ला जों जेब्लाबो
पजिटिभ थट जेनिखि मोजां थासारि मोजां माने इनफ्लुयेन्स जानाय बेफोरखौ जोङो आजावनानै लानो नांगोन जेनिखि सासे इन्डिभिजुवेलनि थाखाय बा न'खरनि थाखाय समाजनि थाखाय जाथिनि थाखाय जेनिखि गुबुंले जेनिखि खैफोद बा बिपद सोमजिहोनो हागौ जों बेफोरखौ खुनुदिनबो जों एक्सेप्ट खालामनो नाङा आं बेखौनो लाइमोनफोरनिसिम खावलायहरगोन दिनै बे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा हाजासे माबा मोनसे साप'ज आङो बे ससियेल मिडियानि खोथाखौनो बुंनो नागिरदों कि बेयाव माबा मोनसे जाथावै खाबजाथावै समाजजों समाजनि थासारिजों खाबजाथावै माबाफोरखौ जेनेखि स्टेटासफोरखौ जों बेफोरखौ आपल'ड खालामनो नाङा बेफोरो गाव गावनि पार्सनेल माने जेनेखि पार्सनेलिटि बेल' खहा जाया बेहाय बयहाबो खहा जायो न'खरहाबो जायो समाजाबो जायो बयहाबो खहा जायो बिनि थाखायनो जोंहा खुनु रावखौबो खहा खालामनो मोन्थाय गैया इभेन जों गावखौनो गाव माने खहा खालामनो थाखाय जोङो खुनुदिनबो आगान होनो नाङा माने आं बेयाव सरजाबफानो नागिरदों बाथ्राखौ जे ससियेल मिडियायाव गोबां बर' लाइमोनफ्रा बाहागो लानानै बाहायनानै जे फरायनायनि फारसेबो जों खहा खालामना लादों नामा डेफिनेटलि आंनि नलेजाव सासे फोरोंगिरि जानानै आं बेखौ आंनि फरायसा फरायसुलिफोरनिफ्रायबो आं बेखौ मोननाय खारन दानि प्रेजेन्ट जेनेरेशना फ्रायनो तारमाने साइन्टिफिक एज होननानै दिनै आखायाव बयनावबो लेपटप मबाइल इत्यादि दं दिनै बांसिन लाइमोनफोरानो जेनेखि मबाइल इउज खालामदों साप'ज आं मबाइलखौनो होननानै बुंनोसै मबाइलखौ इउज खालामनाया बेहाय मोननै तरिका दं गाज्रि आरो मोजां बांसिन जोंनि लाइमोनफोरा मबाइलखौ माने जेनेखि हार्मफुल गावनि इन्डिभिजुवेलनि लाइफनि हार्मफुल बेबायदि हाबायाव बांसिन बाहायसोमनानै गावनि मोननो गैयै समखौ नागिरनानै मोननो गैयै समफोरखौ माने थांगार होगासिनो दङ आरो गाव जे थासारिजों थानानै फरायनानै जेबायदि जाहैनांगौमोन बे बेलायावहाय बै मबाइलजों गेलेनानै जेनेखि बुंथावै राव खालामथावै हाबा बेफोरो माने सामटाइम्स जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो दा बेखौनो आं खावलायगोन लाइमोनफोरनिसिम कि नोंथांमोनहा एटलिस्ट माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बेजों मा लाब जानो हागौ मुलाम्फा जानो हागौ ना खहा जानो हागौ बेखौ सानग्रोनाया गाहाम मानो होननानै बुङोब्ला दिनै मोनसे खोथाखौ बुङोबा हयथ' लाइमोनफ्रा दुखु मोननो हागौ जे प्रेजेन्टलि बहुद फरायसुला फरायसुलिफ्रानो गेम गेलेनानै गावनि जेनेखि मोननो गैयै समखौ फरायनायाव बाहायालासेनो गेम गेलेनानै सम थांगार होनानै माने गावनि केरियार फारसे नोजोर होनो बावगासिनो दङ आं बेनि थाखायनो खावलायगोन कि नोंथांमोनहा गावनि मोननो गैयै समखौ बेबायदि नंबां जाबां गेलेनाय समखौ हगारनानै लाब गैया मुलाम्फा गैया आरो बे थांखांनाय समा इयुनाव आरो बेखौ जों गाबबाबो मोनफिना बेनि थाखायनो जेनिखि समखौ लाइमोन समखौ आरो गावनि जेनिखि केरियार बानायनाय थांनानै थानायनि लामा होसोनाय बे आरो गेम होननाय जिनिसा ओरैबायदि जेरै जोङो जेनोबा माने बिराद आफसोस जायो नेक्स्ट मा खालामनो सानो कि नेक्स्टआव आं देरहाथारगोन बेबायदि मोनसे मटिभ लानानै बेबायदि मोनसे जोंनो मेन्टेलि बेबायदि पजिटिभ मोनसे क्रिएट जायो आरो बेजोंनो मा गेलेफ्लांबाय थायो आरो समा माला थांगारखो बेखौ माने बावगारलाङो थिग बेबायदिनो जों जुदि बे गेलेनायाव जुदि समखौ हगारालासिनो जुदि फरायनाय लिरनायावबो जुदि बेबायदिनो फुल्लि कनसेन्ट्रेशन होनानै जुदि सासे फरायसाया जुदि फरायोब्ला बेबो बेबायदिनो फरायै माला समा थांगारगोन बेखौ हयथ' बेबो बावगारगोन दा बेबायदिनो जोङो जेनेखि पजिटिभ जेनेखि नेगेटिभ खोथाखौ नागारनानै जेनेखि पजिटिभ लामाजों जों आगान सुरोबा मोजां जागोन बे जिनिसखौ माने जोङो नोजोर बोनानै लानो रोंनांगोन लोगोसे आङो दिथागिरि बिथांमोनखौबो खावलायहरनो लुबैदों जे दिनैहाय नोंथांमोननि गथ' गथायफ्रा दिनै मबाइल लानानै माबायदि थासारियाव दं
बेखौबो एसे नोजोर होनानै सामटाइम्स काउन्सिलिं खालामोबा बियो नोंथांनि गथ'नि थाखायनो मोजां जागोन लोगोसे नोंथांनि गथ'आ मोजां जायोबा दिनै सोरबा सासे गाज्रि सुबुं जानायनिफ्रायथ' रैखा मोनगोन लोगोसे बियो जोंनिनो समाजनि मोनसे मोजां थासारियाव माने लाबोनो हानाय मोनसे राहा लामा आरो बेनि थाखायनो दिथागिरि नोंथांमोनहाबो नोजोर होनो नांगोन बयखौबो गावनि गथ' गथायखौल' नङा नुसुंनि खाथिनि सोरबा जुदि गथ' दङबा बिथांमोनखौबो माजे माजे माने गेजेर गेजेर माने लोगो मोनबाय बायोबा बा सम दङब्ला भिजिट खालामनानै काउन्सिलिं खालामनाय बुजायनाय लाइफनि खोथा जे थांनानै थानो थाखाय जोङो माबायदि खस्थ' खालामनांगौ मारैबा जोंनि मोननांगौ फिथाइखौ जों मोनहैनो हायो बेफोरनि सोमोन्दै जों आल'सना खालामलायोबा बेयो मोनसे मोजां पजिटिभ रिजाल्ट जागोन होननानै आं मिजिंथियो आं दिनैनि बे सावरायनायनि गेजेरावनो मोनसे गोनां बाथ्राखौ आं रायखांबावनो बेयाव लाबोबावनो नागिरदों आरोखि बाथ्राया जाहैबाय मा बावैसो सिगां जे आसाम सरकारा उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायै मोनसे गोख्रों राहा लादों आरो थांखि फोसावदों जे जायनो इलिगेलि जुलि जायो बेखौनो हमनाय जागोन दा बेफोरबायदि माबायाव सरकारनि जिथु गोख्रों थांखि लानाय नोंथाङा बे थांखि लानायखौ मा नोजोरजों नायगोन नायनाय माने ओरैबायदि आङो गोसो गोथारै माने आजावनानै लाबाय जे साडेनलि रिसेन्टलि थारमाने जोंनि आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै जायनिखि आगोल माने गिबि गोदोफोर आरो हाबा जादोंमोन बिथांमोनखौ उन्दै बैसोआव हाबा लानायनि दायावहाय जेनेबा हमदोंमोन नङा होनबा दा बे बेलायाव आङो कमप्लिटलि फुल्लि 100% सापर्ट मानो होननानै बुङोब्ला बै लाइमोन बैसो बे समा हाबा जानायनि सम नङा बे समा जाहैबाय जोंनि मेन्टेलि फिजिकेलि आरो माने गावखौ राफोद खालामनाय एडुकेसन लानाय थांनानै थानानै इयुनाव मा जाहैनो बिनि मोनसे थिरांथा लानायनि मोनसे सम बे समाव जुदि सासे नाबालक माने हिन्जावसाया जुदि हाबा जायोबा बै जेनोखि साननाय गावनि जेनोखि केरियार बानायनाय फारसेथिं बिनि देहा मोदोम बियो मोनसे हाबा जानायनि राफोद सम नङै समाव जुदि जायोब्ला माने बे मोनसे बिराद दुखुनांथाव माने अबस्टाकल होननानै आं बुंगोन माने बिनि केरियारनि थाखाय बिनि न'खरनि थाखाय बिनि साननायनि थाखाय बिनि देहानि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर हेंथा बिराद गिदिर मोनसे जेंना जाय जेंनाजों सौसिनो हायैनि बहुतखिनि उन्दै बैसोआव हाबा जानाय हिन्जावसाफ्रा माने थैनो गोनांबो जानानै फैदों आरो मोनसे खोथाबावखि बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा बे डक्टरफ्रानो बेखौ मोनसे रिसार्च खालामनानै मोनदों कि उन्दै बैसोआव हाबा जानायनि उनावहाय जुदि बियो जुदि गर्भवती जानानै जोनोम होयोब्ला बे गथ'आ हयथ' माने राफोद मेन्टेलि फिजिकेलि नोरजिया टाइपनि जायो होननानै बेखौ मोनथिनाय जादों आं बिनि थाखायनो आङो दानि लाइमोनफोरनिसिम खावलायहरनो नागिरदों बे लाइमोन बैसोआ नोंसोरनि रंजानायनि फरायनायनि नोंसोरनि केरियार बानायनायनि सम नंखायनो बे समखौ नोंसोरो ओरैनो हगारसारालासिनो गावनि केरियार बानायनायनि थाखाय गावनि थांनानै थानायनि समाजनि मोजांनि थाखाय हाबा मावनो साननायनि जेनोखि सम बे समखौ ओरैनो हगारालासिनो फरायनांगौ लिरनांगौ मोजां पजिटिभ साननो हनो रोंनांगौ आरो हागौमानि न'खरजों न'खरनि फेमिलि मेम्बार्सजों गावनि टिचार्सजों सिनियरजों जेन शेयार खालामलायो बे खेथ्रआव आं बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोनहा बेफोरबायदि जेनोखि समाजनि बेरेखा बेजों थाङालासिनो जेन गावनि केरियार बानायनायाव गोसो होनानै जेन सासे रोंगौथि गोनां सुबुं जायो रोंगौथि गोनां सासे फरायसुला बा फरायसुलि जायो आं बेखौ खावलायगोन माने आं बुंनो बाथ्रा साननाया मा जे बेफोरबायदि उन्दै बैसोआव जुलि जानाय हाबा हुखाफ्रा जे सोलोंथाइ गैयै समाजावनो बिदि जायो नामा अबभियासलि बे खोथाया सैथो खारन मानो होननानै बुङोबा जोंनि माखासे
दासिमबो ओरैबायदि सानगोथे साननाय सुबुंफोरनि थाखाय बेफोरबायदि रोखोमनि जेनोखि समाजनि बेरेखा हाबाफारि बियो जायो मानो होननानै बुङोबा एडुकेटेड मानसिफ्रा सोलोंथाइ गोनां मानसिफ्रा सुबुंफ्रा बेफोरबायदि जेनोखि आयेननि बेरेखा बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लाया जायनोखि सानगोथे सानस्लाबनो हाया खोमसि फोथायनाय जायहा दङ बिसोरबायदि सुबुंफ्रासो बेबायदि माने सानगोथे बा अनगोथे खामानियाव माने बाहागो लायो आरो खूब मोजां खोनासंग्रा नोंथांमोन जे बिथाङानो जाहैबाय सासे फोरोंगिरि आरो गावनि मोनदांथियाव जि मोनबोनाय सोलोंथाइ होनायाव जे फरायसाफोरखौ माबायदि सांग्रांथि जानांगौ बिनि बागै नोंथांमोना फारि फारि जे बाथ्राफोरखौ मिथिगासिनो दं आङो नोंथांनाव बे बाथ्राखौ मिथिबावनो लुगैदों जिहेतु नोंथाङा सासे बिगियान फोरोंगिरिबो आरो लोगोसेयैनो SC/ERT निबो सासे बिबानगिरिबो आथिखालाव जे भारत सरकार आसाम सरकार जे गोदान सोलोंथाइ खान्थिखौ जे दाफामनायनि बिदि लाहार फाहार सोलिगासिनो दं बा दाफामबायानो बेसेबां जोंनि फरायसाफोरनि थाखाय बेसेबां गोब्राब जागोन बा गोरलै जागोन ना माबाफोर खाबु दं नामा बे गोदान सोलोंथाइ खान्थियाव बे दानि गोदान जेनोखि NEP 2020 नि जेनोखि माने खान्थि गोदान बानायदों बे खान्थिया असेयैनो जोंनि फरायसुला फरायसुलिनो माने मोजां खाबु दङ मानो होननानै बुङोब्ला सासे फरायसाया माने ओरैबायदि नङा कि सोरबा सासे फरायसाया जे सब आयदायावनो एक्सपार्ट बिदि नङा दा नाथाय नैबे जोंनि सोलोंथाइ गोदान खान्थियाव ओरैबायदि दङ कि सोरनिबा इन्टारेस्टआ दारिमिनाव फारसेयाव दङ सोरबा आर्टआव दङ सोरबा बिगियानाव दङ सोरबा सानखान्थियाव दङ बिभिन्न रोखोमनि जेनोखि माने ट्रेक बानायना होदों बेहाय बेखौ नायबिजिरनो थाखाय बा माने गावखौ माने जेनोखि ट्रेक चुज खालामनांगौ बेखौ क्लास 8 निफ्रायनो बे सुबिदाखौ मोनसिगोन गतिके जाय गथ'आ गावहा मायाव इन्टारेस्ट दङ बबे आयदायाव गावहा इन्टारेस्ट दङ बे इन्टारेस्ट मथेनो फरायनायनि मोनसे सुबिदाखौ जोंनि दानि बे NEP 2020 आव दङ दा आं बारसबाय बर' बिजोंनि थाखायबो सुबिदा दं बेफोर गासिबो मिडियामनि थाखायनो दंजोबो बर'निबो बयनिबो थाखायबो बेहाय सुबिदाया दङ खूब मोजां जिहेतु NEP नि बागै गोनां बाथ्राखौ बुंथिबाय आङो सोलोंथाइनि बिथिङावनो आं बेखौसो बुंगोन जे बर'फोरनि गेजेराव जे जों खोनायो सोलोंथाइ लानायाव माब्लाबा गोब्राब जानाय बिसेसकेलि जर'खायै माने बर' बिजोंजों सोलोंथाइ लानायाव जे दस्रा कम्पिटिटिभ एग्जामफ्राव जेबो बादायलायनाय मोगा मोगि जानो हाया बे बेलायाव आंबो सासे बर' मिडियामजों फरायनानैनो फैनाय सासे सुबुं आंनिखौनो बुंनानै लाग्रोनोसै जे आङो गिबियाव क्लास 10 सिम आङो दतमा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायदोंमोन बिनि उनाव आं क्लास 11 12 खौ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायदों बिनि उनाव आं डिग्रिखौ दानि कटन मुलुगसोलोंसालियावहाय खालामहैदों जानाया फर द टाइम बिं सोरबा सोरनि थाखाय एसे एनैया खस्थ' फैयो नाथाय जायहा इन्टारेस्ट दं जायहा नाजानाय दं जायहा टारगेट दं बेफोरनि थाखाय बेफोरबायदि फरायसुला फरायसुलिनि थाखाय बेवहाय जेरैखि जाया बेरा बा अबस्टाकल फैया मानो बेफोर होबथानो हाया माने गोब्राबब्लाबो बे गोरलै जानानै फैयो खारन जों बयबो मिथिगौ कि दिनैहाय एसामिस मिडियामानो जा बा बर' मिडियामानो जा जायहा इन्टारेस्ट दं बिसोरखौ दिनै रावबो हमथानो हायाखै दिनैहाय आंनिनो सासे फरायसा आंनावनो थायोमोन बे गथ'आ खोरोमदाव बसुमतारी होननाय बिथाङा रामफलबिल UN निफ्राय मेट्रिकखौ पास जादों बेनि उनावहाय बियो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायनानै बियो बिटेकखौ उरिष्यायाव फरायहैदों बिनि उनाव बिटेक कमप्लिट खालामखांनायनि उनावहाय बियो मास्टार डिग्रिखौ एमटेकखौ बे सुइडेन इउनिभारसिटि फरायनानै दा कमप्लिट खालामनानै बे दा दिल्ली IIT आवहाय बियो दा रिसार्च खालामो बर' मिडियाम जा नायदो दिनैहाय सासे बर' मिडियामनि फरायसाया दिनै गावनि जायगायाव फरायखांनायनि उनावहाय आफ्टर कमप्लिशन अफ क्लास 10 बियो इंलिश मिडियाम फरायनाय जाबाय जेबो बेहा प्रब्लेम जायाखै
बिनि उनाव डिग्रीखौ बिटेकखौ बियो इंलिश मिडियामानो जाहैबाय टेक्निकल लाइन फरायबाय बियो एन्ड देन बिनि उनावहाय बे मास्टार डिग्रीखौ मालाय एब्रडाव थांनानै मालाय कान्ट्रियाव थांनानै फरायनानै कमप्लिट खालामनानै दा बियो रिसार्च खालामगासिनो दङ आरोखि दा आं बेखौ जास्ट एग्जाम्पल होनायनि खारना बेनोखि सासे सोरबा मोजां जानो थाखाय जुदि गोसो दंबा बेहाय खुनु बेरायानो खुनु माने मिडियामनि जेबो माने प्रब्लेम जाया आरो माने जेखि मिडियामजों फराया मानो बे सौसिलांनानै बे साक्सेसफुल जानो हागोन आरोखि आं बेखौ फोथायो खोनासंग्रा नोंथांमोन जे बिथाङा मोनसे गोनां बाथ्राखौ बुंथिदों जे गावबागाव नाजानायनि सायावसो जेखि मिडियामानो जाया मानो जे थांखिसिम सहैनोब्ला नाजानायनि सायावसो सोनारगोन बिथांजों जों खोब गोनां आयदानि सायाव सावरायबाय आरो आङो सावरायबावगोन जिहेतु जोंनि लाइमोन समाजाव जोंनि बर' हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनायावबो सोलोंथाइजों लोगोसेनो बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बेसेबां बिफाव दं रल दं होननानै सानो दा जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनोबा असेयैनो जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि हारिनि जेनोखि थासारि गाननाय जोमनाय खननाय मोसानाय दानाय लुनाय जोंनि माहारिनि जेनोखि कालचार बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै दोननोबा असेयैनो जोङो उन्दैनिफ्रायनो बेखौ मोनथिनानै लानो रोंनांगोन जेब्ला मोनथिगोन बिनि भेलुखौ बिनि बेसेनखौ जेब्ला मोनथिगोन अब्लासो जों अनसायनो रोंगोन आं बिनि थाखायनो लाइमोनफोरनिसिम मोनसे खावलायनो सानदों दिनैहाय जोंनि हारिनि माने जेनोखि थासारि बहुद माने बयजोंबो सिनायजानाय मोनसे गेदेमा हारि दा जोंहा गासिबो दं जोंहा राव दङ जोंहा स्क्रिप्ट दङ जोंहा मिडियाम दङ जोंहा कालचार दङ एभ्रिथिं लिटारेचार एनिथिं गासिबो जोंहा माने बुंफबनाय मोनसे जोङो हारि बायदिसिना रोखोम जेनोखि सासे माहारिया थांनानै थानोब्ला मोनसे हारिया थांनानै थानोब्ला जेनोखि नांगौ बे नांगौआ जोंनाव दंजोबो दा बेखौ जों हागौमानि फुवारनो नाजाबावनांगौ एनलार्ज खालामनो नाजाबावनांगौ थाखानाया दङ आरो बेखौ जों फुवारसिननो हाबावनांगौ मोर जेरै खोथाथे खोथा गाननाय जोमनायनि बेलायावबो दिनैहाय जोङो जोंनि गाननाय जोमनायखौ जोंनि गेजेरावल' दोनालासिनो बेखौ जों फुवारनानै जेन बेलेग हारियाबो बेखौ जेन अनसायनो हानाय बेफोरबायदि डिजाइन बेफोरबायदि टेक्न'लजिखौ जोङो बाहायनानै माने मालायाबो जेन बेखौ एट्राक्ट जानानै जेन जोंनि बे गाननाय जोमनाय बा जोंनि कालचारा जेन इनफ्लुयेन्स जायो मोजां रोखोमै इनफ्लुयेन्स जायो बेखौ जों नोजोर बोनो हानांगौ बिनि थाखायनो जोङो जोंनि हारिनि जेनोखि अनसायनो गोनां जेनोखि कालचार हारिमु गासैखौबो जोङो नासयनो नाङा जोङो मोनफ्रोमबो बेखौ फरायसा समावनो बेखौ सोलोंनायनि खाबु बेनो फरायसा समानो बे फरायसा समावनो जोङो बे खाबुखौ लानानै खननाय मोसानाय दामनाय देनाय लिरनाय गासैखौबो माने सोलोंनानै लायोबा बे मोनसे बिराद गिदिर मोनसे खाबु होननानै आं बुंगोन मानो होननानै बुङोबा जेलानाखि बैसो जालाङो अब्ला माने बबेबा मोनसे साइडआव जुदि एस्टाब्लिश जायोबा बबेबा सोरहाबा माने टाइम थाया जेनेबा बाट डिउरिं स्टुडेन्ट टाइम आरोखि फरायनाय समखिनि समावहाय खिन्थु बे जिनिसखौ खालामोबा बुहुत मोजां होननानै आं सानो आरो फैयै आङो सावरायनायखौ जोबथा लामायाव लांबाय जोबथायाव आं बेखौसो सोंगोन जे बर'नि जिथु फरायसाफोरनि दानि सोलोंथाइ लाबाय थानाय बेसेबां गुबुनफोरजों कम्पेरिसन जुदि खालामनायाव बेसेबां बर'नि फरायनाय स्टेन्डार्डआ दायो दङ कम्पेयार खालामोब्लाथ' जेनेबा साप'ज जोंनि बर' हारिनि फरायनायनि बेलायावहाय जाय माने इन्टारेस्टेड जायहा माने गोसोनि गांनाय जायहा दङ बिथांमोनहा माने जोंनि गेजेराव जौगानाय बा गुबुनफोरजों कम्पिट खालामनो हानाय बेबायदि केपासिटिया दंसै नाथाय आरो नांबावगौ जोंनो जेनोखि बे सासे सानैजों जाया हागौमानि जेसेबां जोंनि बर' लाइमोनफोर दङ बिथांमोनहा जुदि गासिबो जाजोबोब्ला दिनै जोङो गुबुन हारिफोरजों
कम्पेयार खालामोब्ला अलमोस्ट जेन इकुइभेलेन्ट जाहैनो हायो बेबायदि जेन जानो थाखाय जों बयबो साफ्रोमबो जोंनि बर' लाइमोनफोरा नाजायो आं बेखौ खावलायगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जाया नङा जोंनि हारियावहाय डक्टर दं इन्जिनियार दङ इभेन सिभिल सार्भिसफ्रावबो उथ्रिसार जानो हानानै दिनैहाय गोबां माने अफिसार्सफोर जाबाय थेवब्लाबो बे थोजासे नङा जों साफ्रोमबो लाइमोनानो गावनि एमखौ दानो थाखाय नाजानानै साक्सेस जायोबानो बेनो जोंनि हारिनि मोनसे गोग्गाथाव माने एग्जाम्पल जागोन आरो बेनि थाखायनो आं साफ्रोमबो लाइमोनखौ खावलायगोन कि नोंथांमोनहा जोंनि हारिनि फरायनाय लिरनाय साक्सेसफुल जानाय सोद्रोमाफोरजों गुबुन हारिनिजों जुदि कम्पेयार खालामबा नोंथांमोनहानो रोखा रोखा बेखौ मोनदांनो हागोन कि जों बेसेबां गाहायाव दङ बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों दे नोंथांमोनहा गाव गावनि इयुनखौ नाहरनानै गावनि माने जेनोखि मोजां पजिटिभ साननाय बेखौ जेन क्रिएट खालामो नोंथांमोनहा जुदि गावनो मोजां जायोब्ला नोंथांनि न'खरनि थाखाय बे गोग्गाथाव जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव जोंनि समाजनि थाखाय गोग्गाथाव बेखायनो नोंथांमोनहा बयबो जेन मोजां पजिटिभ थट लानानै जेन सोलिलाङो आं बेखौनो मिजिं थिदों खुब गोनां गोनां बा बेसेन गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मिथिहोबाय आरो बेनि गेजेराव जे नोंथाङा नोंथांनि मोनदांथिनाय जे बाथ्राफोरखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि अनसायारिफोरनो दिनैनि गेजेरजों मिथिहोबाय आरो बेखौल' नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जिहेतु नोंथाङा आथिखालाव सासे बिगियान फोरोंगिरिबो लोगोसेनो SCERT निबो सासे बिबानगिरिबो बिनि अनगायैबो जे नोंथाङा कटन कलेजसिम जे फरायहैनो हालायनाय बिनि एसे एक्सपिरियेन्सखौ जोंनि अनसायारिफोरनो फोरमायहरदों मोनसे खोथा दङ आरोना बे बुहुमाव मानसियानो देरसिन होननाय दं नाथाय थेवब्लाबो किसुमान जेरैहाय नेचारेल केलामिटिस जों बेखौ होबथानो हाया नाथाय बे खेत्रआव आं बुंगोन कि मानसियानो देरसिन जों जेखौ सानो बेखौ जुदि असेयैनो पजिटिभलि लानानै जुदि खालामोब्ला बेयाव हायैनि माने सोंथियानो फैया गतिके आं बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन कि सोरबा सासे फरायसाया गाव माबा मोनसे जुदि ड्रिम दङब्ला बेहा माबा मोनसे जानो जुदि लुबैदोंब्ला बे असेयैनो बिनि सायाव नोजोर बोनानै बिनि थाखाय मारैबा गाव एचिभ खालामनो हागोन मारैबा बिनि फिथाइखौ मोनहैनो हागोन बेखौ हारसिङै नाजानानैबो मोननो हायो आरो नङाब्ला बेखौ मोननायनि गाव जुदि राहा लामा मोनाखैब्ला सोरजोंबा रायलायनानै मारैबा सुलाद लानानै मारै मोनहैनो हागोन बेबायदि आल'सनानि गेजेरजोंबो बेखौ मोनहैनो हायो आंबो बेबायदिनो आं जेला स्कुल फरायफुबाय थानाय समावहाय आंनि सासे फोरोंगिरि दङमोन बिथाङा कटन कलेजाव फरायनानै फैनाय सार अमर बिथाङा कटन कलेजनि सोमोन्दै फ्राय क्लासाव जोंनो फोरमायबाय थायोमोन बे समाव आङो कटन कलेजा बबे जायगायाव बांद्राय मिथियामोन नाथाय लासैनो देरनानै जेला मेट्रिक पास जानायनि उनावहाय खोनाबाय कि कटन कलेजा मोनसे बिख्यात माने भारतनि मोनसे कलेज गतिके आंबो बेहाय फरायहैनो थाखाय मोनसे मिजिंथिबाय आंबो मोनसे मिजिंथिबाय कि आं बेयाव फरायनो आंबो बेहाय थाहैनायनो बेबायदि साननानै बेबायदियैनो आफ्टार कमप्लिसन अफ माइ 12 आं कटन कलेजाव फरायहैनाय जादों आरो दा बेखौनो आं बेजों खावलायगोन साफ्रोमबो फरायसुलिफोरा जुदि मोनसे गावबागाव मोनसे थांखि दङब्ला बे थांखिखौ जोङो गिबियावहाय थांखि थाबाय तारमाने माने डेस्टिनेशनखौ मारै सहैगोन बिनि थाखाय जों डिटारमाइन खालामनांगोन बिनि उनावहाय जों गावखौनो बावसोमनांगोन डिभट खालामनांगोन होनब्लानो जोङो जोंनि मोननो गोनां जेनोखि हास्थायनाय जों बेखौ मोननो हायो आं बेखौनो बुंगोन खुब मोजां बिथाङानो जाहैबाय फोरोंगिरि बिबि प्रसाद ब्रह्म
बिथाङा दिनैनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे दान्दिसे सम मोगा-मोगि सावरायनायनि गेजेरजों आथिखालनि लाइमोनफोरनि बा फरायसाफोरनि सोलोंथाइ लानाय आरो बे सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गाव गावनो जे माबोरै सांग्रां जानांगौ बा थांखिसिम सहैनायाव माबायदि नाजानायनि गोनांथि दं बेफोरनि गासै बाथ्राफोरखौ बिथाङा दिनैनि बे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों फोरमायबाय। लोगोसेयैनो बिथाङा दिनै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि मोगा-मोगि सावरायनाय आयदायाव जे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'निसिम सफैनो हाबाय। फिन बिथांखौ खेबसेबाव साबायखर बावबाय। खुलुमबाय।